पहिला चिनी बुबाग्रा न ब्लैक के हमराय चिनी तिप्रासा दफानि बागै कामी आम चाइनि तेके सुरु खाइ हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट जरा चबा खाइमेनि बागै बनि बागै बुबाग्रा न ब्लैक के हजार बार पाइपलेया हामजांमा ते खुलमाया फरो ते हामया फरो दिनै जों किला आम चाइयो सारै जराव जों काइचा हामबाय रेलि चिनि बुबाग्रा न ते सुप्रीम कोर्ट दं बहायनो हामबाय या फरो तानि के चिनि लॉन्ग टाइम डिमांड चिनि बीसी इलेक्शन 10 बছর रहोय बीसी इलेक्शन यांगमानि बागै चिनि तिप्रासा आम चाइयो ब्लैक के रां पैसा ब्लॉकेट खाइजाखा ताबंनि राज्य सरकार बाय हानि बागै जों कामी ओ चबा खाइमेनि लगे लगे दिनै राज्योआव जों कतर चबा खाइखा बीसी इलेक्शन नि बागै हाईकोर्ट न चबा खाइखा हाईकोर्ट अर्डर रजांमानि न पर्यंत राज्य सरकार माने याके चिनि तिप्रासा ने अधिकार न रयांगमानि बागै चिनि बुबाग्रा तंगमालिया सुप्रीम कोर्ट ब थांफिका मियाव सुप्रीम कोर्ट ऑर्डर रखा जे एडीसी इलेक्शन एडीसी जनरल इलेक्शन बाय बाक्सा बीसी इलेक्शन नंबर मा खाइने हनै ऑर्डर रखा हानि बागै अमचिनि बागै ब्लैक कतर कप्लाय हाइछि जों आसो बसर रवै जे चबा खाइतो माने अम मियाफ्र चिनि कप्लायनि छाल अरनो जों प्रमाण मावो लाइव मावो जों नय फायो जेफ्र जों थानसाके चबा खाइखांके जों कप्लाय उमो अम हाइने हाइ चिनो मियाफ्रनि छाल फोरोङै रफिका जत दिन जों थानसाके चबा खाइनाय तत दिन जों कप्लायनाय गे चिनि राजनि बागै चिनि महाराजानि नेतृत्वे जों ताबक चबा खाइतोंमोनि चिनि अधिकार विभाग न मानाय अम फुनोइ रखा मियाफ्रनि छाल दिनै जों बीसी इलेक्शन यानि बागै फाइनेंस कमिशन गाइडलाइन रखा जे लोकल बॉडी व रां फाइनेंस हिंखांके जतनि निर्वाचित प्रतिनिधि तंगनि नांनाय निर्वाचित प्रतिनिधि रो प्रपोजल रखेछि कामयाम चाइयो लामा करे ते करे ने स्कूल एजुकेशन हाया इलेक्ट्रिसिटी फैसिलिटी हाया हेल्थ केयर फैसिलिटी हाया रोड कनेक्टिविटी हाया बत्र न कक सानानि हिंके चिनि निर्वाचित सदस्य चेयरमैन मेंबर रो तंगनि नांनाय फियाबा जोंनो 10 बছর रवै चिनि एडीसी विलेज कमिटी न इलेक्शन खायाके जोंनो रां सावनि पर्यंत ताबुनि राज्य सरकार बंद के खाइतोंखा बनि बागै चिनि बुबाग्रा तंगमालिया सुप्रीम कोर्ट जरा चबा खाइ मियाफ्र कप्लायिंखा हिसाब खाइनाय खांके प्रति बছর जदि काइसा एडीसी विलेज 3 कोटी चिनि रां फायनि तंगो मिनिमाम 3 कोटी जदि 5 बছরनि 587 एडीसी विलेज नि 3 कोटी के रां हिसाब खाइके 5 बছর 15,000 कोटी टाका चिनि कामिओ डेभलपमेंट नि सामो इंनानि तंगमानि फियाबा जोंनो रां पैसा कासै रखा हाइछि राज्य सरकार और जागा सुरु तिप्रामो थासिमि लसैया जारा बीजेपी खाइनाय शासक दल हुनै दम उंजाबै तंनाय साक्सानो खाट खाला बोटे तंनाय बरकबो लसिं खाहाइछि दिनै जों सुप्रीम कोर्ट ऑर्डर रमानि बागै चिनि तिप्रासानि कप्लायनि सालंखा बीसी इलेक्शन ताबं खांके 587 एडीसी विलेज जों जत जागानो कप्लायनाय तानिके तिप्रासा रक जतनो बुसिखा जे जोंनो अधिकार याके तंमानि ताबो बीसी इलेक्शन कमिटी जदि डिक्लेयर खाइखांके बरक जत तिप्रासा रक चिनि लगे थानसानि मारिगो चबा खाइने हनै रेडी लाइजाय एवं जों कप्लायनाय बरक ओ बीसी इलेक्शन चेनाय हनै सिवै चिनि अधिकार या अथच पक साफ्रांके राज्य ताबो राज्यनि शासन करे हिंखांके तानि इलेक्शन खाया दिनै बुबाग्रा डेमोक्रेसी न पयतो सामने बागै गणतांत्रिक न पयतो सामने बागै गणतांत्रिक माध्यमे चबा खायै जोंनो निर्वाचित खाइनेनि सुजुरदि जों कामिनि सरकार चिनि कामिनि सरकार जोंनो चंनायनि सुजुरदि हनै चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट जरा सखा चिनि कामिनि सरकार खांके विलेज कमिटी माने चिनि कामिनि सरकार खांके जोंनो काहाम हाया नायनायनि बागै चिनि प्रतिनिधि चंजाक तनाय चिनि बागै कक सानाय तनाय फाइनाय छालो ताबो एप्रिल नि बिसियो एप्रिल 20 तारिख नि बिसियो बरक बीसी इलेक्शन पूरा कोड ऑफ कंडक्ट पाइ रहै चिनि प्रतिनिधि चंजाक पाइबे नै आफोछि चिनि बीसी इलेक्शन पाइमानि यागलो प्रतिनिधि र चिनि कामी आम चाइनि हाम खाइनो जों सामं खाइमानाय एतो दिन जों सामं खाइमालिया चिनि विलेज कमिटी नि बरक र उनो साजानि गोरों तंमानि ताबक जों मासिनाय गां पाइथावा मन सानि मुसुयो जों थानसा के चबा खाइखांके जों कप्लायङो
जों आगे बिथिं जे जों नेतृत्व नौखा 17 बছর পরে एडिसि मानमानि ताबो जों गोबां चिकन अधिकार नो फाइट खायो थानसाके चबा खायखांके जों कप्लाइङो ओला बोसोरनि ग्रेटर टिप्रालेन्ड तेसिनि सांबेदानिक अधिकार जों मानाय जुदि थानसाके चबा खायखांके लाइके हामबाय जतन खुलुमखा